बुल जोनाया आयै मारै जिखो ओइ मैया बे नै लोगोफोर बेरेफुंजानि टाइमा बेसेबां जाखो मिथिगौ र' दा देखायनि आङो ओमफ्राय बेरेफुंजानि नै मोखां सुखां सुबायो आङो ओमफ्राय नैबे बुट मैयानो मोनायाव सोमनानै दोननो सानदोंमोन आं सोमनानै दोननोबो मोनासै ओमफ्राय दा फुङावसो सिखारनानैहाय फिसालायानो सिरि मोननानै माने आङो हराव हरसे उन्दुखायाखै उन्दुनो सानबाबो उन्दुखाथाराखै आरोना माने मैयाहाय मोनायावहाय माबायावनो उन्दुदोंमोन 8थायावनो उन्दुदोंमोन 8थायाव फिसालाजों उन्दुफाबाय दाना 11थायावहाय फिसालायाबो सिरि मोनलायबाय आंबो सिरि मोनबाय दाना 11थायावथ' बेहा सिरि मोननानै उन्दुलांफिनबाय उनावहाय दसे खेलाय मालायनो उन्दुफिनबाय बायरायाव दिहुननानै मानानै दसे उन्दुफिनबाय आरोना बियो उन्दुलाङै नै दा सिखारलायबाय ओमफ्राय आंहा 11थानिफ्रायनो गैया दा टाइमा 4था जाबाय दा फुंनि 4था सिखारनानै दङलाय ओमफ्राय सिखारनानैबो रुमाव थाया बियो नेयाव थाङो बिबौजोंहाय दा बिबैयाबो सिरि मोननानै दङ बेजों थाफागासिनो आरोना उफाय गैया खालि न'आवल' लेङो ओमफ्राय नै टाइमा नायदो नै टाइमा नै 4था जाबाय 4थानि सिगांनो सिरि मोनदों बियो दा आङो मोखां सुखांगुलायबाय आरोना ओमफ्रायहाय सासेयाबो माबा माबि जालागासिनोसो ओंखाम जानो बिलाबायदोंमोन ओंखामथ' गैया अफाय ओंखाम मोनलाबायनो फुङावलाय दा बेनो आरोना लोगोफोर बिमानि अबस्थाफ्रा बिदिनो गोसोबायदि उन्दुनो मोना गोसोबायदि जानो मोना गोसोबायदि थानो मोना बेनो मोनसे खिन्थु बेफोरो दसे समनि थाखायल' बेफोरावबो मोजोमनायसो आरोना बेफोरखौबो बानाय गैया बेफोरो दसे समनि थाखायल' नालाय दसे देरबानो बेफोरो माने जोबलांगोन आरोना माने पारमानेन्ट नङा आरोना बिदियाहाय दसे समनि थाखायल' बिमाबाबो ओंखायनो जेबो नङा दसे समनि थाखायनो बेखौ इन्जयमेन्ट लानांगौ आरोना उनावहाय बेफोरखौनो गोसोखांनानैहाय जोङो बेबायदिमोन होननानैहाय जोङो उनावहाय गोसोखांनो हागोन आरोना उनावहाय नै बेखौ सोमनानै लाग्रोसै आं दा बेरेफुंजानि नै दिनाबो माबायदि जानानै दं बारसो गारदों नै बेयाव बिबैजों दंगासिनो बेनो सिखारग्राया बयखौबो फोजाजोबो बियो सिखारनानै माखौ गिखो नायदो बुजियासो जालागासिनो बाजाराव बाजाराव बिस्रा बिबौ फिसौ सासे उन्दुगासिनो बेयाव नायदो बेहा नों उन्दुला आया ओहोसो होनबावो फैदो जोंहा बैयाव थांसै आया बिबौआ थिनहरदोंमोन थाङानो आइदै आबौजों थिनहरजाबाय नोङो फैदो थांसै थौ आइदै बुनो थिनो बुसो होनबावो थांसै खारलांसै थ' खारनोसै माने खदै गलायलायबाय थ' खारनोसै नानाया बुनो नागिरदों थ' थांसै थ' आयौ थाङा दाद आबैजों उन्दुदो दे होना आबैजों उन्दुदो आं उन्दुनोसै दे मिथिबाय सोरहाय खदै होजोबबाय मा बेखौ जायो गावहा काजु बादाम जालागासिनो काजु बादाम बेखौ जायाखै जायाखै बेखौबो जायो बेनि बादामखौ जायाखै फुद्रुक खालामगासिनोहाय नै सुनानै सोमनानै दोनबाय आं बेखौ सोमनानै दोनसै दावराव नायगोन फावा माबा खोमसि खोमलाव मबाइल नायनोनो आयै आं हालाहाय बे मानसिखौ आयै थौ न' सिङाव थौ नों बुजासिगोनसो र' आबौजों आयौ थौलायबाव मबाइल लानानै फैलायबावबाय मबाइल लालायबावबाय नै थौनो थौ बयथा बयखौबो फोजाग्लुंजोब्बाय बारा बेसोनो सारिथायाव सिखारनानै जाला होबाय आंहाबो ओरैनो उन्दुखायाखै हरसे मिन्थिया मानो उन्दुनो ओंखाराखै आरो नै सिखारबावबायसो गैला आरो दिनै बिदिनो मालाबा उन्दुबाथाय उन्दुआ खालि उन्दुथायखाया आरोना ओमफ्राय नेक्स्टनि मोनायावसो उन्दुनो ओंखारखायो सानावबो उन्दुनो ओंखारबावासो बिदिबाबो
हराव उन्दुआबा सानावबो उन्दुंखारबावासो बेनि उनाव नेक्स्टआवसो बे हरावसो उन्दुलांगोन आरोना बेबायदि जायो आंना उन्दुंखारबाथाय उन्दुंखारा फुरा सान हर उन्दुंखारा आया हनै बन्द' खालामबाय मोनसे खामानिखौ मावनानै लाग्रोखानोसै आङो फुङाव सिखारनानै टाइम मोनखाया बेखायनो आङो दानो बिदि खोमसियावनो फिसाला बिदि थानाय समावनो मन्दिर सुनानै लाग्रोसै नङाबा फुजा होनायाव आं हास्लाबा जाथारो ओरैनोबा फुङावथ' होलांस्लाबनो हाखाया जायखिजाया दिनै सानसेयाव माला होनो मोनो दा फुङाव होनो मोनबा होनो मोनसै ओमफ्रायहाय जायखिजाया सुनानै लाग्रोखानोसै आरोना आङो नङाबा समखौनो दिहुननो हाया जाथारो एकदमबारे माबायावबो बेलासियावबो मैयाबो होनो सानदोंमोन आङो फुङाव होखादों मैया फुङावहाय खिन्थु बेलासियावबो होनो सानबावदोंमोन आङो एसे ओमफ्राय गैया आरोना होनो मोनाखै बेबायदिनो समखौनो दिहुननो हाया जायो आरोना बेखायनो दा सम मोननायावनो न'खौ सुनानै लाग्रोथारसै आङो ओमफ्राय बेनिफ्राय मावनानै लानोसै आरोना फुजाखौ होथ'ला दाहाय दुगैखां आरिखां होनसै दानो दुगैथ'नो हानाय नङा दुगैथ'ला आङो दाहाय टाइम जाबा दुगैनोसै आरोना ओमफ्राय सुनानै लाग्रोसै र' नै बेबो एसिड गोलैजोबनाय बियो जा गाज्रि नुखायो बिदिनो आरोना गाज्रि नुयो बिदि प्लास्टारखौ दानि जुगावहाय मानसिफोरना टाइल्स होजोबसै ना टाइल्सजोंसो समायना नुसै बिदिखौ मोजां नुला न'खौ गाज्रि नुसै लेथ्रा नुयो नायसै दाबो माबायदि नुयो साफाबाबो हाजारखि सानफ्रामबो सुयो बेखौथ' बे रुमखौथ' आङो फुजा होनायनि थाखायनो ओमफ्राय बिदिनोसै आरोना बे जाला जेबो फुंनि 4टायावनो न' सुनाय आंनि समाय मोनैनि थाखायनो उफाय गैया बिदिनो जा सम मोनो बेखौनो माबा मोनसे एंगेज खालामना थाथारनांगौ आरोना ओरैनो थाजाया नङाबा नै एसिडआ माबायदि गोलैजोबदों सेस बेरफ्रुनाय बे इनभार्टार बेरफ्रुनाय सौखिसिं बेयाव मानसि थायोखायसो नै स्राय सुखांबाय न'आबो ओमफ्रायहाय खोबनानै दोनथ'नोसै जि आराम खोलो बार बारदों खोलो मोजां मोनथारदों नै आंबो उन्दुनो ओंखारहैजों माजों उन्दुलाङैजों माजों माने स्रां स्रिंसो मोनलांबाय आरोना सिखारनानैहाय आरो बिदि मावलु मावनानैहाय नङाबा खर' साजोबनानै थाबायमोन बिसिनायावनो थाबाय थानानैहाय ओमफ्राय नै फिसालाया आंखौ उन्दुनो थिनहरलायबावो बिबैजों थायोनो ओमफ्राय बिबैखौसो खाथियाव लाखाबाय थायो माने मरा खाथियाव जिरायनानै थाबाय थानांगौ आरोना बिबैयाहाय आं होनबाय आं थानोसै बेयावहाय आबैया उन्दुथोंसै दाहाय ओरैनोबा बेहाबो सानसे मानि जाखायो रेस्टबो मोनखाया गावखौनो लाबाय थाखानांगौ जायो आं थांबाथाय ओमफ्राय गैया थांहोआ बिबैखौ थाबाय थानांगौनो खाथियावनो मा होनबावनो दे दा बेजोंनो नै दा मेगना एसे लेमफिनना मायो नेनांसिगोनलाय गावखौहाय उन्दुफिनना मायो ओरैनोथ' आंथ' उन्दुनो ओंखारखानाय नंखाला बे उन्दुनो ओंखारोबा बेखौ फुथुनांसिगोनलाय आरोना दसे उनावहाय नायनोसै मा जायो दा मेंगुलायबाय आंहा ओमफ्राय जा मोजां बार बारदों आयै निहोराबो फोर अखा हानाय बायदि गोलैथारदों उन्दुदो दादाजों उन्दुदो नै नानाजों उन्दुदो टाइमा दहायनो देखायखांबाय आङो टाइम नुबाय फावा आयै नै फैदो नोंहा आबैजों बेयाव उन्दुहैदो हनै दिगदार उन्दुनायानै दासो उन्दुलांनो हाला हनै बिदाया नुबाय गोलैनोसो हंगारनो होलाय बिदिसो फावा होलाय
डिस्टार्ब बयखौबो बियो माने बोरैबा नांफैगोन मानसिया ओरैफैदो आं थांसै दे आं थांसै नों बेयावनो थानोसै नुबाय आयै फुङाव सिखारना मोसालाबायनायसो नोंना बयखौबो हाल्ला सिल्ला बेयाव उन्दुदो नै दादाजों नानाजों उन्दुदो दे गेजेराव उन्दुदो बेयाव इस मा जाखो इस जबरदस्ति लाबोनो हाबाय बेखौ बिसनायावहाय ओमफ्राय थेवबो गैया गेलेफैबावोसो नै इस मिनिदोंसो आयौ आयै उन्दुनायनि नाम निसानो गैया उन्दुफिननायनि टाइमा 5ता जालायसै नों उन्दुला इस मिनिगासिनोसो नै मिनिगासिनोसो इस नुबाय फावा बिदि जायो बिदिखि जायो आयै बेनि दुस्थ'मि बेरे फुंजानि नायगोन थोस हौवा दुस्थ' होननांगौ ना मा होननांगौ जाखो मानसिफोरखौनोथ' हिनजावफ्रा खम जाहैगोन एसे दे केक लायनोसै दे आङो नै थांनोसै रेडि जाबाय दहाय फुंनिफ्रायनो दहाय फुङाव सिखारनानै बे 5तायाव उन्दुफिनदों आरोना ओमफ्राय 5तायाव उन्दुनानैहाय नै 8तायावसो सिरि मोनबाय ओमफ्राय ओरैबायदि लेट जाखाबाय दा थांनोसै हाखु दाखुनो जाखांबायबो आयु नै 8तायावसो सिरि मोननानै सिखारबाय आरिबाय दुगैस्रां लोबस्रां आदाय मानजिस्रां जाखां लोंखां रेडि जानानै नोंथांमोनजों नुजाफैफिनलायबाय आरोना आङो नै दा थांनो रेडि जाबाय ओमफ्राय हाखु दाखु जालायबाय आरोना हाखु दाखुआथ' मा ओरैबायदि लेट जाखाबाय 8तायाव ओंखारनांगौआ 9ता जाबाय दा ओमफ्राय उफाय गैया आरोना होमबाबो थांनांगोन थांनोसैलाय ओमफ्राय नै लालायबाय मना बे सिङाव दङलाय जाग्रा दा जाहैनोसैलाय जाग्राया जोबागौ माने लांथ'बाय थानोसैलाय आरोना आङो ओरैनो थागारनाय जायोना ओमफ्राय बयजोंबो जाबासो इन्ट्रेस्टखा नङाबा ओरैनो गोलैगारनानै थायो बयबो ज' जालायो नालाय ज'बा बेखायनो थांसै थ' होमबा दा लोगोफोर नायलांबाय थादो होमबा ब्लगखौहाय नै मेजिक गाखोफैबाय आङो बेयावनो दाबो खारथ'वाखै 9ता बारबाय 1 घन्टानि एसे बारा जागोनदां नैबेजों खारलांगोन बे लामाजों नैबे लामाजों दहाय गारियावहाय आरोना साथाम साब्रैसो बिदिनो आइमोननि समानबा आइमोननि एसे उन्दैसिन बेबायदि जागोन आरोना मादैमोन जानाय जायखिजाया बिदि नुगासिनो आंखौ ओमफ्राय बिसोर बेखौनो नुनानै रायलायबाय थादों आरोना आंथ' सिगाङाव जिरायदों नालाय ओमफ्राय खोनाबाय थाबाय आरोना बे फाथैलाय बिसिनायखौनो रायलायबाय थादों माने मानो बेबायदि आयौ आंहा गाबगुलायदों मादों जादों आरोना ओमफ्राय बिदिनो मारै जेन'बा बिसि फिसाय संसार जाबाय नालाय बिदियालाय अनलायनानै जाखानांसिगौ खायसे न'खरनिफ्राबो जेन'बा बोखारना होनो नाजायो होमबाबो हौवाफ्रा खोनासंनो नाङा हाबा जाबाय जेब्ला बेफोरबायदि रायलायबोदों आरोना ओमफ्राय आंहा बेखौनो सानबाय थाबाय आरोना आजिखालि जासैना बिदियाहाय खालि माबा बिदि गारनायलायल' गोसो जाबानो गारलायसै लालायसै बिदिना ओमफ्राय नोंसिनिबा मा सानो बे मानि थाखाय जायो दे थारमाने आं बिनि सायावहाय मैयाहाय मोनसे ब्लग बानायदों दायो होगोन आरोना दा जे रायलायगासिनो दं बे फाथैलाय बिसिनायनि प्रब्लेम बे प्रब्लेमखौथ' दा जेन'बा
माने प्रब्लेमा सल्भआनो जाबाय होननानै बुंदों रायलायलायनायनि गेजेरजोंहाय ओमफ्राय दा बेफोरखौ दा फोसावबाय थाथासै होननानै बुंदों आरोना जे नुदों आङो ससियेल मिडियायावहाय खिन्थु आङो दाख्लैनो बे सानथामसो सिगांनो बे भिडिअखौ बानायखानायमोन आङो ओमफ्राय जों जास्ट रायलायदोंसो आरोना बेनि सायावहाय जिहेथु आङो बेखौहाय गारि सायाव खोनालांनो मोन्दोंमोन नालाय मानसिफोरनि रायलायनायखौ ओंखायनो आङो गोसोखांहैदों आरोना बे खोथाखौहाय नोंसोर मा सानो फोथायलायनाय गैयै नामा बेनि अनगायैबो बै भिडिअ थागोन नामा बिखुनजोनि इन्टारफेयार बेनि अनगायैबो औ आन्डारस्टेन्डिं गैलायलाया सानैजों बिदि नोंसिनिबा बिदि जानो हागौ ओमफ्राय फन मेना फनबो जानो हागौ फनावलाय एक्सट्रा मेरिटेड एफेयार जानायमोन नामा आं नुवाखै भिडिअखौ आं जायखिजाया आरोना आं बेखौनो सानो आरोना जाय गारनो सानग्रा मानसिना बेनाव मोनसे थिंकिं दंखायो आरोना बेनाव मोनसे प्लेनिं दंखायो आं साननाय आरोना बियो जे आङो एबार जायखौ हाबा लाफिनगोन बेजों मोजाङै मोजां संसार जागोन बेबायदि साननाय थाखायोना जाय गारनो सानो बेनावहाय दा बेबायदिनो जुदि जोंनि ससाइटियाव गैयामोनब्ला जे माने गारनानै जुदि हाबा लाफिननो मोननायानो गैयामोनब्ला होमबा खम जागौमोन ना बेबायदि लानायनाया गारलायनाया नङा होमबा जोंथ' मोनोना जेनेबा जोनोम हाबा थैनाय खेबसेल' होननानै होमबा हाबाया मानो दा बारे बारे जाखो सफैना फ्रेस जानानै नै जानायाव रेडि जालायबाय आङो जानायनि थाखाय आंना नै ओंख्रिया मा दङ बेयावहाय दङ चिप्स नै बुट खाजि लगायबाय आङो ओमफ्राय ब्रकलि भाजा ओमफ्राय जाहैबाय पक'रा गय बिजनेसनि मालिकआ नै जिजोब्बाय मोखाङानो मा जानानै फैखो नायदो बल जोनाया आइयै मारै जिखो ओइ मैया बे फाइनाल गेम गेलेहैदोंमोन माबायाव बे बरदलै होननाया ट्रफिया औ ओमफ्राय मारै जाबोखो जेनबोबायसो ओमफ्राय जिनाया बोरै जिजाखो बुदोंसो जाखो माखो गोजौ फैदोंमोन ना भिडिअ हिडिं होलायलायनायाव आखाइ होखो ना माखो आंथ' थालानो गैया डाइरेक्ट जिनानै होबाय ओमफ्राय गेलेनायावनो माने मेगन थेगन नांजोबबायदां मेगना बुबायना ओरै बुफैबाय सुथेनाय ना मwntham सिलानि आइसोर बिजनेसमेना हनै मा जाखो उफाय गैया बिजनेसमेना बिजनेसमेनबो गेलेग्राया नै जिनानैसो फैबाय गेलेनानैहाय मैया थांनो हायाखैमोन ना नोङो बिजनेसाव थांलाय लायाखैमोन औ ओरै खामायनो होननानै ओरै जिनानै फैबाय लससो जाबाय लससो जाबाय नै जिदोंनो हनै मामाया जिदों मामानानै नायलाय जिबाय हनै बल गेलेनानै दिसिनायाव नांदों ओरै ओरै बेक होबाय सुथेबाय ओरै औ आइदै नै सुथेबायनो उफुन मामानिखौ उफुन उफुनदो हामबाय हामबाय